एम्फौ फिसिनानै जों खुन्दुं दिहुननानै गावखौ दानानै बर' हारिया गावखौ गोरोंसिन रोंसारसिन बर' आइजो होननानै जोङो सिनायथि लाबोखादोंमोन। बे सिनायथि लानायखौ दानि फैबाय थानाय गोदान सोलोंसाफोरखौ जों जाहाथे बै थांनाय समफोरनि माखासे जों दानानै लुनानै गानबोनाय बेफोर गासैखौबो दानि गथ'फोरखौ फोरोंलांनो जों नाजानांगोन। मानोना दिनैनि दिना सम गैया, सोलोंथाइनि जुग। बे सोलोंथाइखौ लानानै जों जुदि गावनि हारिमुफोरखौ बावलाङो, बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां जागोन। मानोना जों सोलोंथाइजों लोगोसे जों थांनानै थानो थाखाय जोंनि दानाय लुनाय गासैखौबो जोङो जोंनि नेरसोनखौ हिसानसालिखौ जोङो गायफिननो नांगोन। बे ससियेल मिडियानि गेजेर बिनि सायाव। बे बाथ्राखौ आङो मा बुंनो, नाथाय लाजिनायबो मोनो। जानो नाङा होननानै आं सानो। बिथांमोननि गोसोआव मा साननाय दं बेखौ मिथिया आङो। थारै थोंजोङै बुंनो थाङोब्ला बेनि गाहाय गुदियानो जाबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय। जाय गथ'फ्रा उन्दै बैसोआव हाबा जायो, बिसोरो सानस्लाबनो हाया जायो। देरनायनिफ्राय देरबोगोन, जेब्ला गावखौ सिख्ला सेंग्रा सानगोन, अब्ला बिसोरो गावसोरखौ गोदान जिउ मोनफिननो थाखाय हयथ' बेफोर। दिनै सिलाफोथार दख'रा बैसागु। बेथ' खोब गोजोनथाव खोथा। सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफादा दिनै 12थि सान, 12थि खुंबाय थादों। दा बेहाय 12थि जाबाय, बेखायनो आङो बिथांमोनखौ साबायखर जासिहरदोंखि दिनैनि बे सिलाफोथार हालामाव दिनै बैसागु फोरबोखौ लाखिबाय थानायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर जासिहरदों। मानो होनब्ला बे जाबाय बर'नि मोनसे बिराद गिदिर मोनसे फोरबो आरो बे फोरबोखौ फालिनांगौआव दिनै जेसेबां बे हालामनि आरो बर' हारिफ्रा बे बैसागु फोरबोखौ फालिनांगौनि गोनांथि दंखाथारो। दा बेखायनो बिथांमोनखौ साबायखर जासिहरदों। आरो दिनै हारिमु बिलिफां, बे हारिमु बिलिफांखौ आं दिनै आंखौ हांख्रायहरदों बेखेवनो थाखाय। दा दसेनि उनाव देंखोगिरिफ्रा मेथाइ रोजाबगोन आरो बेहायनो बेखेवनाय समाव आं मोननैसो खोथा बुंदोंमोन। दा बेफोरखौ जोंहा बुंनांगौ माखासे दं रायजोफोरनो फोरमायनो थाखाय। जोंथ' मोसागोन, रंजागोन, जागोन, लोंगोन, नाथाय बेनि गेजेरावबो जों माखासे बाथ्राफोरखौ सावरायनांगौ दं बा फोरमायनांगौ दङ। दा बेखौ लानानै जोङो मोजां सिरियासलि मोनसे हाबाफारि लानांगोन जोङो जोंनि बर' सुबुंफोरा। नोंथाङा हारिमु बिथिं, हारिमु बिथिङाव। दा बे हारिमु बिथिङावथ' जोंहा बुहुत मावनांगौ दङ, जाय हारिमुनि खामानिफोरखौ जों मावख'नो हायाखै। जोंनाव बर'फोरनि आखायाव गोबां हारिमुनि माखासे माबाफोरा दङ आरो, नाथाय बेफोरखौ जोङो दिनै मोजाङै जोथोन लानो रोङाखै, रोंजोबाखै। दिनै जोङो गंगोनानि खोथाखौ आं बुंबाय थादों। गंगोनाखौ दिनैनि समाव असमियाफोरा गगना होननानै लांबाय थाबाय, नाथाय दिनैनि बर'फ्रा बा दिनैनि लाइमोनफोरा गंगोनाया मा बा गगनाया सोरनि बेखौ दिनै मोजाङै मिथिला। जों दिनैनि समाव जोङो गगना बा गंगोनाया असमियाफोरनि होननानै दिनै सानफ्लाङो। नाथायबा जों मिथिनायाव गंगोनाया जोंनि बर'नि मोनसे मोसानायनि मोनसे दामजु, बेखौ जों बाहायनो गारबाय। बेखायनो आं दिनै खावलायगोन, बे दामजुफोरखौ जों मोजाङै बाहायफिननांगौ, लाफिननांगौ। आरो दिनैनि समाव जोंनि लाइमोनफोरा बे हारिमुफोरखौ सिबिनायाव गोबां गोहैलो जालांदों। दिनै हारिमुनि सोमोन्दै मोजाङै मिथिया बा हारिमुनि सोमोन्दै मोजाङै गोथौआव हाबनानै नायनो रोङा, बे मोनसे फैदों। बेखायनो जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ खावलायगोन, जोंनि मोनफ्रोमबो बर'फोरनि हारिमुफोरखौ मोजाङै सिङाव हाबनानै जोंनो मोसानो। दिनै बर'फोरनि आफादजों लोगोसे बर'फोरनि गोबां आफादफोर दङ, जाय आफादफ्रा दिनै बर'नि दामजुफोरखौ लानानै, मोसानायखौ लानानै गोबां मावबादा होदों। बै मावबादा होनायावफ्रावबो दिनै मोजां बाहागो लानो थाङा, नाथायबा लाइमोनफोरा ओरैनो जानला मोनला खामानिफ्रावसो बेस्थ' जाना थायो। दिनै लोंनाय, जानाय, सोबनाय बायदिसिना गाज्रि गाज्रि हाबाफारियावसो बेस्थ' जाना थायो। दा बेखायनो दिनै बेफोरखौ गारनानै जोंनि बुहुमाव जों बर' हारि हिसाबै थांना थागोन। बे थांना थागोन थाखायनो दिनै लाइमोनफोरा दिनै मोजां सोलोंथाइ लानानै जोंनि गावनि हारिनि माखासे जि गियान दङ, जोंनि जि हारिमु दं, जि आसार खान्थि दङ, जि दोरों दङ, बेखौ मोजाङै जों जोथोन लानांगौनि गोनांथि दङ। दामनाय देनायखौ। दामनाय देनायखौ दिनै जों खाम दामला, जोंनि गथ'फ्रा दिनै सेरजा दामला, सिफुं सुला, दिनै मोसानो फैला। दिनैनि समावथ' आं मिथिनाय बायदिब्ला दिनै बाहागो लाफैयाखै। हयथ' सिलाफोथाराव बायदि ओनसोलाव गोबां बर' गामि दङ, दा बै बर' गामिफोरनिफ्राय रावबो दिनै मोसानो फैनो नागिराखै। दिनै सेंग्रा सिख्लाफ्रा मोनथाम हानजा, बोराय बुरैना मोनब्रै हानजा बा बिदिनो मोनसे मोननै हानजाल' फैदों, हयथ' बे खाम दामनाय बायदिसिनाव फैयाखै। दा बेफोरो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव खोथा। ओंखायनो जोङो खावलायगोन गासैबो, बयखौबो जों खावलायगोन, बेफोरखौ जोङो मोजां सोलोंनांगोन। नोंथाङा अकल बुहुमाव फैनानै जानो लोंनोल' फैनाङा। नोंथाङा बुहुमाव फैदोंब्ला माबा मोनसे सोलोंनानै माबा मोनसे होलांनो थाखाय खामानि माव। बिसोर मानसिनि मोनसे गियान। बेखायनो दिनै बुहुमाव जोङो मानसि हिसाबै थांना दङब्ला जों हारि हिसाबै थांना थानांगोन। दिनै बर'फ्रा दिनै गोबां भारत सरकार, आसाम सरकार जुजिबोदों, मोनथाम सुक्ति जाबाय। बे मोनथाम सुक्तिनि गेजेरजों दिनै बर' हारि हिसाबै जों दिनैनि समाव जोङो बर' हारि हिसाबै दङ। दा बेखौ जों बोरै उन समहालागै बुहुमाव माने खोमथा मोनसे बर' हारि हिसाबै जों बोरै थांनो हानो? दा बेखायनो दिनै जोङो नुदोङो, गोबां हालामाव दिनै बर'फ्रा असमिया राव रायलायग्रा जाबाय, गुबुन धोरोम लाबाय, गुबुन गुबुन असमियाफोरनि बा गुबुन गुबुन हारिनि ड्रेस गानो। दिनै बेनिखायनो दिनै जोंनि मालाबा मालाबा जों खोनायो जे असमिया भाखि बर' जन'गस्थि होननानै जोबोद गोदो खोनायो। बेफोर मानो जादों? दिनै जोंनि जोथोन लानो रोङियाव, जोंनि मोजाङै बेबहार खालामनो रोङियाव, जों मोजाङै जोंनि माखौ आसार बेबस्थाखौ जों लानो रोङियाव, गुबुनजों दिनै नासय जानो नागिरनायाव बेहाय जोङो बिदि थांबाय थादों। बेखायनो जों बेखौ जों जोथोन लानांगोन। दिनै आं माखासे खोथा बुंबावनो नागिरदों। बेहाय बैसागु मोसानायानो जा, माबायानो जा, जोंहा बेहाय माखासे फिसा फिसा गोरोन्थि जादों। दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नै बेखौ बुंनो नागिरदों। दिनै बैसागु मोसानायाव जोङो सिख्लाफोरा बा हिनजावफोरा खानायाव माखौ लायो? बे दाबो दिनै फिक्स गैया। आखायाव माखौ गानो, मा आसान गानो, बेबो दाना मोजाङै जों बुंनो हाया। मा दख'ना गाननानै जों मोसायो, मा फास्रा लानानै जों मोसायो, हौवाफोरा मा गस्ला गाननानै मोसायो, दाबो दिनै मोजां रोखा बुंनो हायाखै। बेखायनो जों खावलायगोन, हारिमु आफादा नै बिनि सायाव मोजाङै नायबिजिरनानै बेखौ थिग खालामनांगौ। दिनै जोंनि सना रुफा, दिनै खेरा गानो, सना गानो, खोमायाव माला गानो, जोङो गोदनायाव मोसानाय समाव जों माखौ गानो, बेखौबो जोंनि दिनाव थिग खालामनांगौनि गोनांथि दङ। बेखायनो जोङो हारिमु आफादजों लोगोसे बर' फरायसा आफाद, थुनलाइ आफाद बा गोबां दिनै बर'फोरनि आफादफोर दङ, बेफोरनि सायाव दिनै फिसा फिसा माखासे बाथ्रा दं, बेखौ मोजाङै नायबिजिरनानै सोदांनांगौ दङ। बेखौ जों खावलायगोन। बे खामानिखौ बयबो मावनांगोन। बेखायनो जोङो खना खनला जेरावखि बर'फ्रा थायाथों मानो, जोंनि राव, हारिमु, आसार खान्थि, दोरों गासिबो लानांगोन। दिनै मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। जोंनि बर'फ्रा गुबुन गुबुन धोरोमाव दङ। बुंनो थाङोब्ला बेसेबां आसामाव धोरोम दङ, नर्थ इस्टआव बेसेबां धोरोम दङ, बर'फ्रा बेहायनो दंजोबो। बेखायनो खावलायगोन, नोंथांमोना जेखि जाया थायाथों मानो, जेखि धोरोमाव थायाथों मानो, धोरोम हिसाबै जा बुंनांगौ थाखि, नाथाय जेखि धोरोमाव थायाथों मानो, नोंथाङा बर'नि राव, हारिमु, आसारखान्थि, दोरोंखान्थि, बेफोरबायदि बैसागु फोरबो, बायदिसिना मागो फोरबो गासैबो फालिनांगोन। अब्लासो जों जाथि हिसाबै, हारि हिसाबै बुहुमाव थांना थानो हागोन। बेखौ जों खावलायगोन। बे बैसागुनि समाव बयबो बर' हारिखौ बे समाव आङो जोंनि गोजोन लामाजों हान्थिनो हागोनखौ जोङो साबायखर जासिहरदों बा बोर बिहरदों। आबा गोजोन जाहाथे जों बर' हारि हिसाबै हायो, आं बेखौ खावलायबाय। गोजोन्थों।